गावनि आंगो फिसायनि बेरामखौ फाहामथाय होनो दुखुथिया बिसि रहिला गयारिया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारनिसिम आखाइ खबजोबना मदद बिहरदों। हाग्रामा सारनिफ्राय आङो आखाइ खबजोबना आरज गाबो आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। आं दिनै फिसायखौनो नायनो हायासै। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय नाराबारि गामिनि प्रबिन गयारिया माखासे दान सिगांनिफ्रायनो ब्रेन टिउमार बेरामजों नाख्रेबजाना दं। गिबियाव आर.एन.बि गुदि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जायो। बेयावहाय देहानि जेबो मोजां थासारियाव फैयैखौ लाना क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनाय जायो। डक्टरा सिटि स्केन खालामनायाव ब्रेन टिउमार थानायनि खोथाखौ फोरमायो। न'खरनि रांखावरि आंखालनि थासारिखौ नेवसिनानैब्लाबो अनसुलि बिसिया जोबथायाव कचबिहारनि मिशन हस्पिटालाव लांनाय जायो। बेयावहाय ब्रेन टिउमारनि अपारेशन खालामनो थाखाय गोबां रांनि आंखालजों भुगिनानै बेरामिखौ न'सिम लाबोफिननो गोनां जायो। दा अनसुलि बिसिया खाराव माराव खौरां बिजोङाव बेरामनि फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनाव मदद मोननो खावलायहरदों। लोगोसे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो बावखुंग्रि बियाबनि एम.एल.ए. रुपम रयनावबो आंगो फिसायनि बेरामखौ फाहामथाय होनो खावलायो। सोरबा गोसो अनफावरि सुबुङा मदद होनो सानदोंब्ला बिसि रहिला गयारिनि एकाउन्ट नङा 365475842115 IFC क'डआ जाहैबाय SBIN 00000119 बेयाव मदद हरनो हागोन। खुलुमबाय। आंनि नामा रहिला गयारि, आंनि फिसायनि नामा प्रबिन गयारि। आं क'क्राझार नाराबारिनि। आंनि फिसाया एप्रिल मासनिफ्रायनो बेमार जानानै दङ। थाखा फैसा बिराद खहा जाबाय। दासिमबो आङो नायनो हायाखै। आंनि फिसा ब्रेन टिउमार जानानै दा बिसिनायाव गोलैसोनानै दङ। हाग्रामा सारनिफ्राय आङो आखाइ खबजोबना आरज गाबो आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। आं दिनै फिसायखौनो नायनो हायासै। दा जोंनि बावखुंग्रि समाजनि सारनिसिमबो आङो खावलायो आंनि फिसायखौ नायनो थाखाय आंनो एसे रां हरोबा मोजां जागौमोन। आंहा दा आखाइयाव रां रुफा गैला फिसायखौ नायनो। दा फिसाया आंना बारा जानानै दङ। दा बेनिखायनो आङो सारमोननाव खावलायो आंनि फिसायखौ लांनो थाखाय अपारेशन खालामनो थाखाय आंनो रांनि गोनांथि जादों। अननानै सारा हरदो आंनो एसे। न'खराव साबैसे? न'खराव फिसाजो सासे ओमफ्राय आं ओमफ्राय प्रबिन गयारि। जोङो साथाम फेमिलि। फिसाजोआ 11 बोसोरल' जादों, क्लास 4आव फरायो। दा बेनिखायनो हाग्रामा सारनाव एसे अननानै आंनो आंनि फिसायनि थाखाय एसे फैसा हरदो सार। आंहा आखाइयाव रां रुफा गैया, बेनिखायनो आङो बिराद जारला जाबाय। लांनो थाखाय डाक्टारनाव लांनो हायाखै। सारा एसे अननानै आंनो फैसा हरदो सार। सारनाव आङो सिगांनिफ्रायनो लाइजाम हैदोंमोन, नाथाय आं थाइसेबो हराखै आंनो। आं थाइसेबो मोनाखै। खनले थांनानै हैबाय थादोंमोन आं, नाथाय थाइसेबो मोना दिनैसिमबो। दा बेनिखायनो सार आंनो अननानै आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरदो सार। लांनाया आङो ओरै जोंनि बे क'क्राझारावबो नायजोब्बाय आरो कचबिहारावबो लांदोंमोन, नाथाय डक्टरा अपारेशन खालामनो बिहरदोंमोन। रांनि गोनांथि जानायलाय आङो लांनो हायाखै। इसिबां मानि आंहा लांनोबो फैसा गैया सार। बेनिखायनो आङो दा सारनिसिम खावलायहरो आङो अपारेशन खालामनो थाखाय एसे हरदो आंनो सार। न'खराव गारजेन गैया, बिखुनजो बुरै सासेल'।